Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय जाबाय। गोबावनि उनाव दिनैसो ब्लग लाबोदों आङो माने गोबावनि उनाव दिनैसो आङो थाइजौ जानो नागिरदों आरोना। इमान गोथाव गोथाव थाइजौ आयै नोंसोर नुबाथाय खुदैसो गलायलांगोन मिथिगोना? गोजाबाय थानो गोसो जायो माय गड। स' नोंथाङा नायनो बावगारना दे नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ। स' थौदो मा होनो थाइजौ जानायनि सिगां सा लोंग्रोनोसै नैबेखौ नैबे ओमफ्राय बेनि उनाव जों जागोन नैबेखौ जागोन जोङो। नैबे जोंनाव अस्थारा थाइजौनि नैबे हायेनलाय हायेन नै नोङो हायगासिनो बेस्थ' हायगासिनो नैबे बेनि उनाव नैबे जागोन सुरु सेख'लायबा नै नायला God, nanti kecil kita. Habis ini, emang kita kemana? Udah, tidak. Ngomong. Thank you. कौन है ये लोग? कहाँ से आते हैं? अजीब बोल रहा ना। नमस्कार। Ini video gunain bawa nade. Sini kerja deh, ha? Sini baik no. Pose dulu. Pose dulu. Itu gua. Saling nih pose. Kami udah satu gede. Masih lagi nih. Ma, iya nang cepet na. Tidak ada, sedar dia. Menurung bayi nodan. No, aku udah menurung. Ayo ngarang kena. Ayo ngar. Mau ayo ngarang kena. Dua, coba. Aduh nih. Go. Ini semua berdekat. Saya bayar tenang deh. Lay. So, guys, nोंथांमोना माबोरै दङ? गोबावनि उनाव दिनैसो ओरैनो थास्लायस्लाय मा खालामनो होननानै माने ओरैनो बेकार नालाय स' ओरैनो बे भिडिअ खालामबाय आरो स' दिनै नोंथांमोना जुदि
आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टिं स' नायबानो जाबाय नोंसोरो आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय माने आंनि भिडिअखौ नायथारा भिउआनो बारिथारा आंनिया साबस्क्राइबार बारिया आंनि भिडिअ खालामनायफोरा जायानो खादां न' ओंखायनो आङो गोबाव जाबायमोन भिडिअ लाबोया दुखु मोननानै ओमफ्राय सानबाय मा दुखु मोनना मा जानो आंखौ रावबो अनखाया नालाय ओंखायनो आं सानबाय मा उनाव नायनानै थाथोंसै होननानै आङो खालामनाय जाबाय आरोना ओमफ्राय स' नायलांबानो जाबाय ना नायनायावलाय माथो थाङो ओमफ्राय नायनानै मोनसेखौ लाइकआव थुना होबानो जायोना सोरनिखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जायो गासिबो नायखाया अनखायाबो अबयसे साइजबो गैखाया नालाय ओंखायनो बहाथो नायनो नायदो ना प्लिज नायबानो जाबाय भिउ बारिबानो स' थेंक इउ स' माच नायगोन ना आसा खालामबाय बस बायदि खालामनांगौ Yeah, boy. Yeah, boy. Yeah, boy. बायदि जानो हानाय बाउ खालामलायनांगौनो अबसे भिवस बायदि हिन्दीबो रायनो रोङा ना कौन है ये लोग कहाँ से आते हैं बाथौ रानिमोननिया आं गोसोमि जाबाय जोंना थाइजौरा कब्रा थाइजौनिफ्राय बेनो बिबोल न' या गोथाव गोमोन थाइजौ जागासिनो याव फालौ होबाय संख्रि होबाय ओमफ्राय याव खिबाय होनानैसै जानाया थारला जानोसै नायलांबाय थादों नोंथांमोना आंनि भिडिअ बापरे बिराद गोथाव जाथारगौ मानो नाङा नाङो ओइ जिसिपि ड्राइभार yang kagak bisa nih saya malah barang gak kena ini jangan nama Ipra ayo saya deh langsung kado nengok sebagai lama rani kan Mbak ini nong sama serai ya coba serai ya serai hewan sekarang beda bisa jadi menjahit nanti di situ ada ini tidak ada cukup ya halo Hi guys. Hi. Hi guys. Oh ya. Semua. Yesus tidak saya mau mandu. Nggak sekolah mana saja. Serius. Nih, angsa supaya ini. Ini yang besar. Ini sana ya kak. Ang menci jana hebon sini. Aku lah. Muna ba? Nak hang dia. Kau jadi? Emang kau kerja nang apa sah? Mama yang lebih rajin. Mama yang baksi jadi. Dia dah gurur kan? Kan itu akhirnya. Nggak apa-apa. Itu aku dah kayak. Wah.
थाइजौबो जायाखैयो थाइजौबो जायाखैयो गारानो रायख'आ लोंजोबखायो गैला सेस गावखाबायलाय सोलायदो गथानिखौबो बायबाय सोला देनांगोन बाय दिदोंना Thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय होननानै आं आसा खालामनाय जाबाय ओमफ्राय जाय आंनि भिडिअखौ जोबजासे नायदों बिसोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय thank you so much ओमफ्राय एसे नायग्रा खालामदोंब्रा आंनि भिडिअखौबो एसे भिउआर साबस्क्राइब नुबाथाय बाय गोसोआ गोजोननाय मोनोना बेनिखायनो आरो स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांगोन होननानै आसा खालामो स' जाय नायबाय बिसोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय thank you so much okay bye bye